फैसानि लोगोफोर बेखौ बानायलाय AI फुथला बानायना हर सोर रोंगौ हर माबायदि नुगोनबा गस्ला जिलायलायनाय गानोनोला बेसरा बेसे दुखुथिया जिउ नै फैसा हेलौ लोगोफोर गुड मर्निं गाइस गुड मर्निं होनलायदो थ' बिराद गोबावनि उनाव भिडिअ फैयो आंना ना लोगोफोर नोंथांमोना नेनो हाया मोनलायदां थेवबाबो माथो खालामनो उपाय गैया समफ्राबो मिलाया खामानिफ्राव बेस्थ' थायो होनलायदे ना मा होनो लोगोफोर जियानो जा दा मोनसे ओरैबायदि डेन्जार बुस्थु आङो नुगासिनो मानसिफोरनाव ओरैबायदि डेन्जार बियो माने सिगांथ' मानसिफ्रा मा होनो बिउटि प्लासनि फाग्ला जायोमोन दा मा जादों AI नि फाग्ला जागासिनो AI ओरैबायदि माने भाइरेल जागासिनो बे बुस्थुआ दाखालिनिफ्रायनो नुगासिनो आरोना आङो फेसबुक खेवबाबो बेनो वाट्सएप खेवबाबो बेनो माने इन्सटाग्रामफ्रावबो होलायलायनाय जाबाय आरोना मानसिफ्रा मा होनो गावखौ फुथला बायदि बानायनाया बे AI नि एडिटिंआ मा जाखो मिथिया खिन्थु एकदम भाइरासफोर बायदि बेनोल' सोलिगासिनो आरोना आं हमनानै मोनाखै खिन्थु आं बानायनो रोङा आरोना माबायदि बानायो बेखौ आं दाखालि नायदोंमोन ट्राइ खालामनानै आं रोङाखै खिन्थु सोरबा बानायना हरनायबा आंबो सोरखौ बानायनांगौ मिथिबाय आं खिथागोन दा जियानो जा जोबजासिम नायलां दिनैनि भिडिअखौ बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो नामा दे लोगोफोर नै जानो आया दानिया केमेरायाव ओंखारबानो फैसासो बिखायो बिराद डेन्जार जाबाय फैसानि लोगोफोर बेखौ बानायलाय AI फुथला बानायना हर सोर रोंगौ हर माबायदि नुगोनबा गस्ला जिलायलायनाय गानोनोला बेसरा बेसे दुखुथिया जिउ नै फैसा लोगोफोर बिराद मोजां खाथियाव लाना होबाय आं आइखौ नोंथांमोना बानायना हरलाय सोर रोंगौ बेखौ AI फुथला बानायना हर जोंनि आइखौ माबायदि नुयो नायदां ओमफ्राय सासे मानसि दङ आंजों लोगो ओरैबायदि डेन्जार फाग्ला नुयो मानसिखौथ' नुनायावथ' बिनि उन्दैनि पिकचार दङ मोनसे बेखौ बानायना हर आरो आं दा दसे उनाव देखायगासिनो बे सासे मानसिखौ नुना नै ओमफ्राय बेनि गोरलैनि फट' रोङो दै नाय नै साइडआव नाय बियो बे फट'खौ नाय थ' माबायदि नुदों लोगोफोर बे फट'खौ मा होनो मुस्लिम फिसा बायदि नुदोंना थ' बेखौ AI आव होलाय AI आव सोनानै माबायदि जायो नाय लागोन ना मा होनो बेसोरो मालाय दा बेरायनो थांनो नागिरदों नैथिं दङ आरो सासे हेन्डसाम बय ओमफ्राय आं थांनो नागिरदों दायो गुवाहाटि थ' लोगोफोर आङो बेजोंथ' थाङा स्कुटिजों थाङा आङो माबाजों थांगोन कार लांगोन कारजों थांगोन जों गुवाहाटियाव थांनि मोनसे खामानि दङ थ' मा जायो मा नुयो देखायलांगोन जोबजासिम नायबानो जाबाय दे लोगोफोर थ' गाइस बाय आं रेडि जाबाय आंना थांनो थाखाय थ' मोनसे खामानि दङ मोननै बेंकआव हाबनांगौ दिनै गुवाहाटियाव L&T ओमफ्राय मोनसे IDFC थ' आंनाथ' बिदिनो नालाय खामानिया दा एसे गारिनि मानि बिदिनो खामानि मावबाय थानाय थ' बिसोरनि लनखौ क्ल'ज खालामनांगौ दिनै थ' बेंकआव हाबैनि डाइरेक्ट बेंकआव थांनानै खामायनोसै आरो ना नङाबाथ' एजेन्ट हमनानै जायोमोन थ' बेफोर झामेलाफोरखौथ' दा खोनासंसै नोंथांमोना थ' बे खामानिया आलादा जायो नङा होमबा लोगोफोर थ' जियानो जा दायो रेडि जाबाय आं थांनो थाखाय थ' दिनै बिराद गोबावनि उनाव स्नेकार गानलायदों दे आं नै लोगोफोर ओमफ्राय बेयो आंनि नङा डाइरेक्ट बुंखाबाय आं मानो होनबा मालायनिखौलाय माथो देखायनो नङा होमबा थ' आंनावबो थायो बिदि स्नेकारफोरा खिन्थु आङो स्नेकारखौ सेकेन्ड हेन्ड फानफिनजोब्बाय आं बायनानै उपाय गैया फैसा गैयाबा बिदि मा खालामो आङो जुथाफोरखौ सेकेन्ड हेन्डआव फानफिनो आङो जेनेबा सेकेन्ड हेन्डआव फानफिनबाबो नोङो 1000 गाहाम मोनफिनखायो नालाय जेनेबा बे स्नेकारफोरनि दामा 3500 बिदि फैयोना थ' बेफोरखौ सेकेन्ड हेन्ड फानोबाबो दामखौ मोनफिनथारो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' आङो स्नेकार गाननाय बन्द' खालामबाय आंना बुट्स थायो बांसिन जुथा गोजौ नुगोन आंनाव बिदिनो बांसिन बुट्स गानो आरोना थ' बेफोरखौ बादोनोसै थ' जियानो जा AI आव बानायनो दा बावगार नोंथांमोना AI बानायखांनायनि उनाव आंनो इन्सटाग्रामखौबोथ' मा खिथानो फल'वार्सबो गैखाया ओंखायनो इन्सटाग्रामाव हरनो थिननो नागिरदोंमोन आं तपन बर' नामा इन्सटाग्रामनि नामा बेयाव हरबा हरजागोन मेसेन्जाराव थ' लोगोफोर जोङो दायो थांगासिनो गुवाहाटि ओमफ्राय कारजों थांदों नालाय दायो बाइकजोंथ' थांबाथाय बिराद खस्थ' माने सान्दुं गोसा जाबायना लोगोफोर दायो बिरादनो गरम बोथोर मोनबाय आं बाहाय बेनि सायाव आरो माबाया दा बैसागुआ थ' बैसागु नांबाथाय बिराद डेन्जार जायोना बोथोरफ्रा गरम दा आरो धुला बाला बिराद डेन्जार खस्थ' ओंखायनो कारखौनो लाबाय आरो ना कारजों थांसै होननानै लोगो सासे फैबावदों थ' बेखौ पिकआप खालामनांगौ दायो थिखांहैनोसै लायनोसै लोगोखौबो बेनि उनाव जोङो थांगोन गुवाहाटि
खामानिफोरखौ फोजोबना लानोसै नायनांदो माबायदि जायो ना मा होनो लोगोफोर ओइलाय जोंना सासेया लोगोआ थाबायना फैगासिनो नैला ओमफ्राय बेखौ थिखांसै जोङो दायो नै जोंना बन्द'आ मोनफैबाय भिडिअ'सो लागासिनो दिनै मान ब्लग बानायनोसैना एआइखौ होबाय एआइ लागायजोबनो सब दिनै लोगोफोर थांगासिनो जोङो नै लामाफ्रा माबायदि जोंना थांगासिनो लामाफ्रा देन्जार गाज्रि दाबो बानायना होआ फाग्लासो आंथ' एमएलए एमसिएलएफोरखौ जावसिलाजोबनो लुगैयो खिन्थु पावारबो गैया नालाय फाग्लाफोरखौ जावनोबो हाया ओंखायनो बोरैबा मोनलाय लाङो नै लामाफोरा बिराद गाज्रि नै लामाया गासबारि बारनासो मोनगोन असलि लामाखौ जोङो ससे गासबारि होननाय बेखौ बारबासो मोनगोन लोगोफोर गासबारिनिफ्राय गोदान बानायबाय आरोना बिथिंजाय ओरै सिदा ओमफ्राय नैबे लामाया बिराद गाज्रि ससेया नोंसिनिया गरेस्वर नावकाटानि लामाया आरोना फुनदायनांगोलै बेयाव गारियाबो अभार दामि जाहैबाय जोंना मोनसे प्रब्लेम थारमाने बेयाव जेनेबा डिसप्लेयाव माबाया जेनेबा ब्लुटुथ कानेक्ट जायाखै दा गान दामनो हायाखैना जोङो बेनि थाखाय मा खालामनो नागिरदों जेनेबा USB बै कड बायनानै कानेक्ट खालामनानै दामनो नागिरदों आरोना जोङो दायो मरिपारा होननायाव ओंखारबाय कड लानानै कडखौ कानेक्ट खालामनि ब्लुटुथबो जायोमोन बेयाव ओमफ्राय दिनै मानो जायाखै हमना मोना बे गारिखौनो लांबाय थानाय जायो नालाय सिगाङावलाय दामबाय थादोंमोन आं बे गारियावनो ओमफ्राय दा ब्लुटुथानो कानेक्ट जायाखै मानोबा दिनै ओमफ्राय रोङाखैसो होननांसिगोन नामा थेवबाबो दायो कडजोंनो कानेक्ट खालामनानै दामलांबाय थानि नङाबा गुवाहाटिसिम एसे गोजान नालाय गान सान दामाबा बरिं मोनलांखागोन थारमाने गारियाव जिराय एसे इन्जयबो लालांनांगोन ना बेरायनायजों लोगोसे ना मा होनो लोगोफोर थांगासिनो लोगोफोर गान दामै नै गुवाहाटि मोनफैथारबायानो सांसारि मोनबाय लोगोफोर जोंना गारियाबो एसे प्रब्लेम होबाय थायो रेसा गानाय लोगो लोगो नाङा थारमाने एसे प्रब्लेम होबाय थादों नङाबा उपाय गैया भिउफोरखौ एसे इन्जय खालामदो गान दामबो लांबाय थादों नै जोङो एकदम दामबो लांबाय थादों उपाय गैया सान्दुं गोसायाव थाबायनांबाय दोखो नै बेंकआ ओइथिं थांनांगौनो माने गारिया ओरैबायदि फाग्ला जोंनि गारिया रेसानो गाबाबो जाया आरोना बे फाग्लासो मा जागोन खस्थ' मोनबाय बिरादनो रायजालायनाय जागोन बेजों बे गारिजों आरोना बेरायबाय थाबा फाग्लासो गारियानो जों नै बेंकआ ओरै साइडजों दङ थाबायनांबायसो जोङो उपाय गैया थांनि बिदिनो नायलांदो एसे भिउफोरखौनो मा होनो इन्जय होनलायदो इन्जय लागाव जयेन लागाव गुवाहाटियाव हाल्ला खालामलाबाय फाग्लासो थांगासिनो जोङो बेंकसिमहालागै सिंजोंसो हाबबोबाय जों सिंजों नै बेंकआव हाबनोसै लिफ्टसो नागिरनांगोन बायदि सुथुंदा आं गोदाव सोराव आन्दायला जोबथारलै फार्स्ट टाइम फैबाथाय उपाय गैया ट्राफिकखौ नाय लोगोफोर ट्राफिक ओंखायनोथ' फाग्ला ट्राफिक नै मिउजिक दामनाया कपिराइट नाङाबानो जाबायलै लोगोफोर कपिराइट नांनाङा मासे दामि गारि सालायो ओइ कार्निभेलखौसो मोजां मोनदोंमोन आं नायनो हागोन नै ट्राफिक बाब ओरैबायदि गरम आरो बेनि सायाव सानदुंआ खामजोब्बाय उपाय गैया लोगोफोर ओरैबायदि गरम माने ओइ बोराया लाजिबाय आरो नैबे देखायनाङा होननानै फाग्लासो बोराय मानसिफ्रा लाजियोलै मा जागोन लागाव ओरैबायदि गिना फैनाय बायदि ओरैनो माने बेरायनो फैनाय बायदिसो जाबाय आरो ना खामानियानो मोनसेबो जादिया उपाय गैया ओमफ्राय दाथ' सान्दुं गोसा थेवबाबो जोङो थांफिनथारनांगोन न'आवथ' नङा होमबा थ' थांनायनि सिगां जोंना लामायाव नै माबा बायोनो पियास लालांनो बेयाव खमाव मोनो ना मा होनदों लायोना लाया जोंना दाङ'रिया लायोबाथ' मोजांसै खमाव मोनो नामा खमाव मोनोनो बेयाव लालांनो नागिरदों खमाव मोननायखाय एसे बुरजा लालांनो होनबा लालांसै ओमफ्राय खामानियानो मोनसेबो जादिया लोगोफोर फैफिननांसिगोन जोङो 10 तारिखनि उनाव फैफिननो थिनदों आरोना 10 तारिखनि उनाव आरो खनसे फैफिनलायनांसिगोन बिराद भेजाल मोनसे खामानियाव हाबस'ना थाबायना बोरैबानो जाया साला बिराद प्रब्लेम आरोना उपाय गैया
Ini जोंना बार्गेनिं खालामगासिनो लायगासिनो मिखि नामा थांगासिनो न'आव थांगासिनो न'आव लोगोफोर उपाय गैया बिराद मेंबाय खिन्थु खामानिया मोनसेबो जाबोजाया जोंनिया बेनो आरो ओरै लामायाव देखायना एसे थांगासिनो लोगोफोर थांगासिनो लागाव उपाय गैया सासे सासे ड्राइभ खालामबाय थादों मेङोना गोजान जायगा थ' लोगोफोर बेराय फाइनलि दायो न'आव मोनफैबाय माने इसिबां गोजानमोन मेंजोब्बाय आरोना थ' हालिया एकदम सेस जाखाबाय दिनै गारि सालायनोसै थ' मेंजोब्बाय थ' गारियाव जिरायनाय मानाय सान्दुं गोसाजों लाबजों बोरैबा जाजोबना लोगोफोर थ' उपाय गैया खामानियाबो जाबोजायासै ओरैनो थांगारनाय जाबाय फैसा खरसा ओरैनो बाहाय थांफिनगोन 10 तारिखनि उनाव थ' जियानो जा दायो लोगोफोर भिडिअखौ मा बुंदों दा AI आ बानायनानै हरदों आंनो ओमफ्राय जोंहानि आइखौ आं दहाय माबादोंमोन ओमफ्राय बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट मारिनानै बेखौनो AI आव सोना होदो माबायदि जायो आं बानायनो रोङाखै माने माबायदि बानायो आं मिथियाखैबो रावनावबो सोंफेराखै नालाय सोरबा सोंबाय खिथाबालाय रोंगोन खोमा आं ट्राइबो खालामाखै जेनेबा ट्राइ खालामबा हानो बानाय ओमफ्राय बै हारसा फिसानिखौ नैनिखौ बावगारनाङा बानायनो थ' बेनिखौ बानायथार आरोना लोगोफोर आं फट'खौ होदोंमोन ना थ' हारसा बिरखाबिनि किदादा होनलायनाय नुदों मानसिखौ जिरायनायखौ थ' बेनिखौ बावगारनाङा आरोना सानैबो दङ दा जोंहानाव थ' जोङो मायाव थांनो नागिरदों होनबाथाय आं जुथा अर्डार खालामना दोनदोंमोन थ' बे फैदोंनो लायनि आं दा हरबाबो लायनांसिगोन आं नांथारगौ थारमाने बे जुथाखौ खम दामिसो बिराद खम दामि थ' जोंहा दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै थ' बाय दे